꺼내봐. इतना ठंडा लग रहा है. ठंडा मतलब हेलो लोगोफोर आंनि ब्लगाव गासिखौबो खुलुमनाय जासिहरबाय लोगोसे मागो दमासिनि गाहाम हामलायनायखौ आंनिफ्राय आंनि फेमिलिनिफ्राय आरो नोंथांमोननि न'खरनिसिम गासिनिसिमबो जासिहरबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ आंबो मोजाङैनो दङ आयो जि मेंबाय जोंना रुमा एसे गाहायाव आरो ना ओमफ्राय गोजौ थाबायबोनायाव मेंदों आरो लोगोफोर बालाजी टेम्पोलाव थांगासिनो बालाजी मन्दिराव नोंथांमोना जाय नुवाखै बिथांमोना नायलांबानो जाबाय भिडिअनि गेजेरजों आं देखायलांनो नाजागोन जेसेबां हायो नायलांबानो जाबाय दख'ना गानदों आं लोगोफोरनि लोगोफोर जोङो बालाजी मन्दिरसिम थांनो थाखाय बेयाव गारि नेगासिनो दङ बेनो जाबाय बशिष्ट सारियालि जों नैबे लेफ्टथिंजाय थांगोन लख्रा माने बालाजी फाइनालि सफैबाय जों बालाजी मानसियानो मानसि माथो मालाय जोंफोरासो लाजिनानै थयो आयो मानसिफोरा आयो मानसि जादों दिनै ओ भाई क्या हो रहा है मारै फट' थाबायखायो क्या फेन लाब्रानि फेन लोगो मोनदों माने ना होमबा नंगौ माबोरै मोनदों ब्लगार जासिगोन आब'आबो सोलोंदो ब्लग खालामनो फट' लाना होलाय उन्दु फेनजों एसे साफाय जादों जोंना बिथाङा आब'आ बिनानावमोनजों एसे ब्लग लाबाय दं ब्लग लायनो फट' साफायलायबाय दं स्माइल बिराद भिरलै आङो ना गोजांनाया गुसु जाजोब्बाय माबा खर'नि थिखिनियाबो खोमायाबो जालायो लोमजानाय मानसि लोमजानाय देहाखौ लाना बेरायफैगासिनो आं दुगै बिराद गोबावसोमोन जेरावबो थांनाया ओंखायनो मागोबो जाहैबाय गोदान बोसोरबो जाहैबाय ओंखायनो फैबाय आरो बेरायनो दा हनै गुसुनो थैसिगोनसो सोरबा खर' नै बिबारफोरखौ जि मोजां साजायना दोनदो आयौ साफायसो गारदो फट' ओइजोंहा सासे नै जों ओइखौ थाङा हाबनो मोना थांनो मोनला मेयाव दिथि दैमा बै बे आरोना बै देखायावलाय थिंजाय बेबो मन्दिर आरो माबाफोर प्रग्रामफोर जायोबा आरोना मन्दिरनि रिलेटेड बा धोरोमनि रिलेटेड माबा मोनसेबो प्रग्राम जायोबा बेयाव जायो आरो बेयाव नै नायनो हागोन हाबनोथ' होनाय नंला दां जोंखौ
हाबनो होआ दानो जोंखो दांहरबाय नै दांहरनायखौ खिन्थादो ओइ नै वालायदो ओइ नै लिंहरबाय जोंखौ ओइ नै सिङाव हाबनो होआ आवगाय होयोमोन आरोना माबा मोनसे जानोसै खोमा माबाबाय रावबो दख'ना गाननायखौनो लोगो मोनासै माथो आंलाय दिनैलाय आंल'थार खोमाहाय औ जा नायदों आंखौ दख'ना गाननायखौसो नायखो ना मानसिखौसो गाज्रि हंलाय नुनानै नायखोथाय सासे हिनजाव ओरैबायदि नायगासिनो आंखौ दा देखायहरनो उसुबिदा जागोन ना जा नायदों आंखौ बाबै बे हिनजावा गैला दा जि नायदों सासे हिनजावा आंखौ दख'ना गाननायखौ नायदोंदां आरो र' ब्लग बानाय रायजोफोर जाबायदि गोजांबाय आं ना फट' साफायनो गोसो ना आङो बेरायनो गोसो आं जेबो गोसो गैला गोजांनायजोंनो खोमा सोमा जाला ओरैबायदि गोजांबाय बोथोराबो खोमसिसि जानोसै औ आं फैखाया होनखादोंमोन दालाय आरो फैबाय आरो माथो खालामबावनो आरो ना जेबायदि गोजांबाय रायजोफोर गोजांनानै ने बस्थायानो जाला मायाव जिरायना दं गावस्राबाय फट' साफायगा माबायदि जाखादो आयु बरफाव थानाय थांमोन बर' हादरनि मानसि बायदिसो जाबाय गुसुखा नङा दिनै गुसुखा बोथोराबो बोथोरा गुसुथार आरो माथो होनबावनो आरो ओइ नै माबा फैदो मा होनोमोनलाय इयो मंक फैदो मंक नै अबेसे फैलाय नै औ मोनाबा सानफ्रामबो भिर जाया दिनै फेस्टिभेल नालाय मागो नालाय मागो जानुवारि बेफोरबायदि फुजा टाइमावसो भिर जायो आरो नङाबा बेलेग टाइमाव खालि जायो नाय बेनो ओरैबायदि मानसि जाखादों फाथो जानो आयौ अबस्था गैखाला नायलाय जे बेरायनानै दासो मोनफैदों नै बेरायनानै आंहा हारसिं नेबाय थानांदों आरो बिसोरखौ ब्लग बानायदोंमोन जों ब्लग ओमफ्राय आंहा नै दालाय आयौ बुरै 80 बोसोरनि बुरै नुखाबायहाय आयौ गोजांनाया खोमाया जाला आंना ओरैबायदि गोजांबाय बिसोरखौ नेगासिनो आं दहायनिफ्रायनो फैया मानसिफ्रा गोजांनानै जाला आरो जायगा नायदोंमोनलै जों एसे दा दै गुदुङाव बयल खालामहैनानै लानांसिगोन आं गावखौनो ओरैबायदि गोजांबाय आं आया गोजांबायथ' आरो दख'ना गानलायनानै फैदों आङो थेवबो गोजांबावदों नंखाय जोंना गारिनि हैबावनांगौसो गारि गैजा रोङा नालाय मा होनबावनो लागोन र' लासैनो जोंबो सिरिसेनिफ्रायसो सिरिनै सिरिथाम सिरिब्रै सिरिबा जांख्ला गोजौआव गाखोनो हायो दा होनलायदो आरो दानोलाय अख्रांनि हाथरखौ थुख्लायनो लुबैबा मा जानांगौ ना मा रायजोफोर स' रायजोफोर दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो फोजोबनोसै बेनिफ्राय बिथांनाबो चेनेल दङ खोन्थाया आं खोन्थाया आंनो प्रम'सननि गोनांथि गैया प्रम'सन खालामनो नाङा आंनो प्रम'सन आंनानो चेनेला नङाबा गोदानसो आंनो खालामना होनो दे होमबा दोननोसै अके बाय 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 बाय
कौन है वो इतना ठंडा लग रहा है ঠান্ডা মানে কোকো কোলা